आं लखिमपुर जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि महरै दिनैनि बे प्रेस मिडियानि गेजेरजों जे बावैसो 15 एप्रिल 2022 खालाराव जरहाटनि पंचजनिया सुर बाहिनीनि पंचजन्य सुर बाहिनीनि ग्रुप लिडार बिथां देबजित बराया बर'नि मोसानायफोरखौ जाबादि गोरोन्थि दिन्थिदों बिनि थाखाय जोङो दिनै बगिनदी बर' साहित्य भवनाव लखिमपुर जिल्ला बर' हारिमु आफाद आरो जोंनि ओनसोलनि गासै हारिमायारि आफाद जेरै फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद UBPO जों गासैबो जेसेबां बर'नि हारिमायारि आफाद दं जों दिनै ज' जानानै जों बेखौ सोंखारिनाय जादों जे बिथांमोना खुनु रोंगौथि गैयालासिनो दिनै दामनायाव जोंनि आगजु बाहायनाया जायाखै गाननायाव दखना गाननाया जायाखै मोसानाय जायाखै बेबादियै गोरोन्थियै जोंनि हारिमुखौ फोसावनायनि थाखाय बिथां देबजित बरानि बेरेखायै जोङो दिनै जोङो प्रेस मिटनि थ्रुयै जोङो सोंखारिदों बिथाङा थाबैनो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि खाथियाव बिथाङा निमाहा बिनांगौ गावनि गोरोन्थिनि थाखाय नङाब्ला जोङो बिथांनि सायाव FIR होनाय जागोन गतिके दिनैनि प्रेस मिडियानि गेजेरजों जोङो खावलायदों जाहाथे कुनु गुबुनारिया क्लाबा कुनु अनुष्ठाना YouTube एबा फेसबुक बा बायदिसिना भिडिअनि थ्रुयै जोंनि बर'नि हारिमुखौ जाहाथे गोरोन्थि फोसावा बिनि थाखाय बिथांमोननिसिम गुरै खावलायनाय जाबाय आरो बिनि थाखाय बिथां देबजित बराखौबो दिनैनि बे प्रेस मेलनि गेजेरजों जों खावलायहरबाय जाहाथे बिथाङा गावनि गोरोन्थिनि थाखाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि खाथियाव बिथाङा निमाहा बिनांगौ गोजोन्थों बिथाङा दिनै 24 घन्टानि गेजेराव 24 घन्टानि गेजेराव बिथाङा जुदि जोंनि आफादफोरनि सेराव जुदि निमाहा बिथाङा जुदि बिया अब्ला बिथांनि सायाव जोंनि गासैबो थानायावनो केस होनाय जागोन जेसेबां थाना दङ जोङो जेसेबां बर' हारि दं गासैबो थानायावनो जोङो बिथांनि सायाव एगेन्स्टआव जों केस होनाय जागोन बेखौ जों थांखि लाखानाय जादों गतिके सम दङ बिथाङा जाहाथे 24 घन्टानि गेजेरावनो जाहाथे बिथाङा जोंनि आफादफोरनि खाथियाव निमाहा बिहरो बिनि थाखाय बिथांनिसिम खावलायनाय जाबाय जों दा साननैसो जोंनि बर' हारिनि गेजेराव गुबुन हारिया जोंनि बर' हारिनि मोसानाय मुसुरनायखौ सेखना लानानै बायदिसिना मुद्राजों मोसानानै जोंनि बर'नि हारिनि मोसानाय मुद्राफोरखौ खोमानो नागिरदों बा सेखना लानो नागिरदों जायनि जाहोनाव जोंनि बर'फोरा गोमानो हमहांदों बेखायनो जोङो ससियेल मिडियायाव बावैसो 15 एप्रिलनि बिथाङा फोसावदोंमोन जे देबजित बराया बिथांनि आफादनि बा संगठननि गेजेराव बिथांमोना बायदिसिना सोलोंनानै रां खामायनो थाखाय बिथांमोना बायदिसिना प्रग्राम खालामो बेयावनो जोंनि बर'नि प्रग्रामखौबो सोफानानै बिथांमोना जाथारि जेरै जोंनि बर'आव जानांगौमोन गामसा गाननानै गोथां गोमो बिदिहा गाननानै बिथांमोना मोसायो जोंनि बर'फोरा नाथाय बेवहाय धोतिसो नुदों सिफुं दामदों धुतिदों जों खेराइनि सिफुङा मोनबा गदंनिखौ दामो बेखौ नुनो मोनासै आइजोफोरा गानदों दख'नाखौ दासिम जों बहुत जौगानाय हिसाबै बिदि जोंनि ड्रेसखौ नुनानै जोंनि बर'फोरा गोब्राबै रागा आरो दुखु मोनदों बेखायनो दुलाराय बर' हारिमु आफादा बिथोन होनाय बायदि जोंबो खौसे जानानै गोख्रों जों राहा लादों दायो जों मिडियायावल' आगारदों जाहाथे बिथाङा जोंनियाव फैनानै निमाहा बिफैनांगौ बिथाङा
जुदि निमाहा बियाबा जोङो आयेननि बेबस्था लागोन बेखिनिखौ जोङो सावरायदों आरो गोख्रोङै लादों। जोंनि बर'नि बे हुदाखौ जुदि गाराबा बिथांमोना बा निमाहा बियाबा जोङो 24 घन्टानि उनावनो जोङो आयेननि बेबस्था लानायनि लाहार फाहार खालामदों जाहाथे बिथाङा जोंनि बे खोथाखौ खोनानानै अति हुनखाले बा हरखाबैनो फैनानै जोंखौ निमाहा बिफैयो। गोजोन्थों।